नोंजों रिलेशनशिपआव थानाय समावलाय मा मिनिनायल' मिनिनायजों लोगोसे खुसिनिबो आंखाल गैयामोन आंहा। नाथाय जेब्ला नों जोंनि रिलेशनशिपखौ सिफायनानै आंखौ नागारना थांदोंमोन, बै समनिफ्रायनो आंनि मिनिनाय आरो आंनि खुसियाबो गासैबो गोमालांखाबायमोन। आरो दिनै आंनि जिउआव माथो थाबावनो दुखु आरो मोदैनि अनगा। सानसे हरसे सानबाबो आगोर मोनै जाबाय आं। आंनि जिउआ दिनै नोंखौ सानैनो माब्ला सान जालाङो आरो माब्ला हर जालाङो जेबो गुमुर मोनला।